Ini sini Sibai Jola ang as a Kabaddi Association president, like karate, like about athletics. Ni Borono karate ni nai sini Sibai Jola district ni Kolkata Jalapur University o thamai all India meet. India meet like all India basic karate प्रतियोगिता वो gold medal मानी फेंका सिर्फ खरग बोले तो खरग सा कुलमुनी फेमालिया बरंगो आं बेलेखान हामबाय मारो सिबाजोलो डिस्ट्रिक्ट ट्रिप जों आगुबै दङ ताई काबादिबो जों थानाय रानार्स जों फेंका हरियानाव थांमाने रानार्स जों फेंका जों आर केराटिबो जों गोल्ड मेडल मांखा ताई जों फार्स्ट अवार्ड मानी फेंका वो इज अ वेरी बिग मूवमेंट बेलेनो प्राउड गन को सिबाय जोला डिस्ट्रिक्ट ट्रिप जों स्पोर्टआव दिसाय दङ सिनि कोच दङ हामबाय मारो बरंनि चाय दुमा बायदिनि खरगब्रै दिनै आरो केराटि चेम्पियनशिप सिनि चारजना दिब्राजक प्लस गोल्ड मेडल प्लस फर्स्ट प्राइज माने ताई सर्टिफिकेट मानि फायगा माने फ्यूचर सिनि दिब्रासे एरियाव दिदि एडिसि ओ बरंनि रिक्रुटमेंट खायजानाय बरंनि रिक्रुटमेंट खायजानाय तामनि माले बुबाग्राने प्लेनिंग दङ जे फ्यूचर जों सारा समस्त जे त्रिपुरा राज्य जे स्पोर्ट स्कुल थों नेने स्कुल थों स्कुल बेसिक वाइज बेसिक वाइज जों आजागाव आबराव रिक्रुट खायजानाय सिनि बिआइ राव रिक्रुट खायजानाय ताई फरकसा बराव कलेज परि दङ सिनि खूब संगीता शिबानी देव कलेज परि दङ बो ताबो केराटिओ गोल्ड मेडल मानि फेका फ्यूचर बोते काहाम खायनाय तार माने बरो स्पोर्ट डाइरेक्टर में टिडिएडि सिनि बन बागे आं बरो लाम सुगो आं जे मानसाक बंनो याफारका याफारका ताई बंनो रिसारिनि आं बरो खायगा तामनि माले सिबाइ जोला डिस्ट्रिक्ट आबो मोटामुटी टपआव लांनानै बागै जों साखाय दङ स्पोर्ट फुटबलाव काहाम जों ताबो सिबाइ जोला डिस्ट्रिक्ट काबादियाव जों एकबार चेम्पियन ओंखा ताई रानार्स वाइस ओंखा ताबो केराटियाव जों मबाइलखौ कयबार चेम्पियन का मबाइल दुइबार मबाइलखौ दुइबार चेम्पियन ओंखा गोल्ड मेडल मानि फेनो बुसखांनि जेनेरेशन जे बर'खा जे परि तंनाय रं ताम क'क्राझार मुसुं आं सानानै मुसुंखौ स्पोर्ट लाभ खायदि स्पोर्टआ हामजागै स्पोर्ट हामजागै माने जोंनि साइस्थ' हामनाय नोंनि बुहुम कामायनाय नों नेशनेल इन्टारनेशनेल लेभेल सर्टिफिकेट मानाय फ्यूचारनि चाकरि सिउर नि चाकरिनि बागै नों पुरो वान सना नागा माने टोटाली स्पोर्टआव बाय गोदाल खामानाय नोंनि फ्यूचार एकदम याबो ब्राइट हेचिको बन बागै आं जारा ताबो ड्राग्स आय ओइ नोंनि एलकोहल नों यावो जारा स्टुडेन्ट दं माइडल स्टुडेन्ट दं आं साना मुसुंखौ बा सिगलाराव आं साना मुसुंखौ स्पोर्टआ हामजादो सुबाय दंनि फ्यूचाराव सिनि बरक टेप गोसोखौ थांगोन फरकसा मनिशंकर मुनासिन ताको मनिशंकर मुनासिन आईपीएल तागलाय बनो चान्स माने तो माने ताको बनो नाजागाखौ हाइपना मनिशंकर मुनासिन जेबाबो परफॉर्मेंस खागा अब ऑल इंडिया वो इंटरनेशनल बनो लेवल सौगा किन्तु को चान्स मा अब अनफॉर्चुनेटली सिनि कुनाको दुनबायगन कारण सिनि चान्स मा किन्तु इंटरनेशनल लेवल प्लेयर किन्तु सिनि थानि मनिशंकर मुनासिन किन्तु मरको सालदा इंटरनेशनल थांग थांगै नेशनल लेवल पर गोल्ड मेडल्स मानि फर्स्ट प्राइज मानि थांगै माने आगामी दिन फ्यूचर खा बेलेना